खुलुमबाय। स्टुडिअआव दं आं राजिब बसुमतारी। बे समाव रुंगुल बर', कास्टम बसुमतारी, बिक्रम दैमारि बिथांमोननि गेजेराव फिन आरोबाव एन्ट्रि खालामदों रिन्जय बर' बिथाङा। बे समाव नोंथांमोना मिथिखागौदि एबा मख'नांगोनदि थांनाय गोलाव समनिफ्रायनो कास्टम बसुमतारी, रंगुल बर' आरो बिक्रम दैमारि बिथांमोननि गेजेराव राजखान्थि बिथिंखौ लानानै एबा दैदेनगिरिफोरखौ लानानै एबा दोलोखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे खालामनायखौ नोंथांमोना नुबोखाबाय थादों। नाथाय बिनि गेजेरावनो फिन आरोबाव गोदानै एन्ट्रि खालामदों एबा एन्ट्रि मारिदों रिन्जय बर' बिथाङा, थामहिनबा बिपिएफ दोलोनि रिन्जय बर' बिथाङा। आरो बिथां रिन्जय बर' बिथाङा रुंगुल बर'नि सायाव माखासे मानि बाथ्रानि गेजेरजों बिथांखौ दान्थे बिदान्थे खालामदों। आरो बिथां रुंगुल बर' बिथांखौ रिन्जय बर' बिथाङा बुंदोंदि रुंगुलनि मोनफ्रोमबो बाथ्रायानो बेसलेस। बे बाथ्राखौ बुंदों रिन्जय बर' बिथाङा। थामहिनबा रुंगुल बर'नि बाथ्राया जेबो ओंथि गैया, बेसलेस सुबुंनि बाथ्राखौ आं जेबो खोनासङा आरो मालाब्लाबो खोनाबो संफेराखै, मोजाङै खोनासंफेराखै होनना बुंदों। रुंगुल बर'खौ बे समाव बेसलेस होननानै एबा बेसलेस सोदोबजों बाथ्रा बुंदों रिन्जय बर' बिथाङा। जेराव नोंथांमोना मिथिगौ, फैगौ 13 नभेम्बर खालाराव सिदली बियाबाव उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं। आरो बे उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिपिएफनि जानानै रिन्जय बर' बिथाङा बिपिएफनि बिजाथिखौ देरहाहोनो थाखाय माखासे मानि बाथ्रानि गेजेरजों दान्थे बिदान्थे खालामदों आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सोरखारखौ, लोगोसे रुंगुल बर'खौ। थामहिनबा रुंगुल बर' आरो हाग्रामा, लोगोसे कास्टम बसुमतारी आरो बिक्रम दैमारि बिथांमोनखौ गोबां मानि बाथ्रानि गेजेरजों अजद दैखांदोंमोन रुंगुल बर' बिथाङा। आरो बेफोरखौ लानानैनो बेफोरबायदि रुंगुल बर'नि बेफोर गासैबो बाथ्राखौ बेसलेस होननानै बाथ्रा बुंदों रिन्जय बर' बिथाङा। दानिया फैदों, रिन्जय बर' बिथाङा रुंगुल बर'नि सायाव माबायदि दान्थे बिदान्थे खालामनायाव एन्ट्रि खालामदों, जों बिथां रिन्जय बर'निफ्राय जों आबुङै मिथिना लानि। रंगुल बर'आ जा खोथा बुंदों, आङो बेखौ मोजाङै नायाखै, खोनासङाखैबो। आरो बियो बेबायदिनो माखासे जुक्ति गैयै खोथाफोरखौ सम सम बुंबाय थाखायो। बे खुनु गोदान बाथ्रा नङा। माने जाय खोथाया नंखाय, जाय खोथाया खुनु माने सैथोनि सायाव बेस गैया, बेबायदि जाला माला खोथा बुंनायखौ जों नाया आरो खोनासङाबो आरो रायजो राजायाबो बिदिखौ गनायखाया। दा बेनिखायनो आं सानो, बेबायदि बेसलेस खोथा बुंनायनि सायाव आं रिप्लाय होनांगौ होननानै आं सानाखै।